खुलुमबाय लोगोफोर जा गरम आरोना लोगोफोर उफाय गैया गरमबाबो लांनो फैगासिनो फन हरनायलाय आं ओंखारना थाबाय बे लांगोनायावनो लामायाव नेगासिनो बरायबाय बयखौबो लोगोफोर नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नायगोन आसा खालामबाय आरो जायफोर नोंथांमोना गोदान फैदों आंनि मनु बसुमतारी ब्लग चेनेलाव अननानै साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौबो थुनानै लागोन होननानै आसा खालामबाय आरोना बिदिब्ला लोगोफोर आं थांबाय थानोसै भइस डाबिंसिम मा जायो जोंनि भइस डाइबा सोलिगोन जोंनि गहपुर अनजालि आरोना बिथाङा सफैबाय फैद' एफा बरिं मोनबाय नेनानैनो गाखोनोसै हा गरम थाबनो खागोन दै नै जि मोजां बिबार दोनफैदों मालाय सोर लाबोदों बेफोरखौ रानिया ए सफैबाय आं भइस डाबिं होनायसिम सनाफोर अबाव होगोन रुमा फांखा दंना गैया बेयावनो होनोसै आरोना खाथियाव थां एसे माथो बारा दंसै मा खालामनाय जादों बेलाय र' नोंसोरखौ जाल्ला जागोन नोंसोरो लाजिनो रोङा नोंसोर सोरबा बयनि सिगाङाव बिदि खालामनो आरो नोंसोर बुजिनांगौमोन गावनि बेनि फिसाखौनो बिदि खालामनो नोङो हारिनि अग्रा नोंसोरो सिरि था नोङो सासे मानसिया हिनजाव मानसिनि मान सनमानखौ बुजिनांगौ लाजिनांगौ नोंसोरो थौ फिसा न' सिङाव थांसै जादों दे बियो जाल्ला जागोन नोंसोरो लाजिनो रोङा नोंसोर गोदोनानो हब्रालायो दाख्लैबो आंनासो एफा गिदिर गिदिर मास जाल्ला जागोन नोंसोरो लाजिनो रोङा नोंसोर सोरबा सोरनिबा होनदोंबावो फिसा न' सिङाव थांथार मुला लासुनाय लांदों फैबाय था बोथिना हर नोंना बरुनबो गिदिर नाङा गिदिर नायलाबो बासियाव फैदों नायलाबो हर ओजै नाहर ए बुरजा नांगौ नालाय मानसि बियो जाबाय सासे मानसिया हिनजाव मानसिनि मान सनमानखौ सिरि था नोङो सासे मानसि सिरि था नोङो सासे मानसिया हिनजाव मानसिनि मान सनमानखौ बुजिनांगौ लाजिनांगौ नोंसोरो थौ फिसा न' सिङाव थांसै मा खालामनाय जादों बेलाय र' नोंसोरखौ जाल्ला जागोन
नोंसोरो लाजिनो रोङा नोंसोर साला बयनि सिगाङाव बिदि खालामनो आरो नोंथ' बुजिनांगौमोन गावनि बेबायदि फिसाखौनो बिदि खालामनो नोङो हारिनि मावग्रा नोंसोरो सिरि था नोङो सासे मानसिया हिनजाव मानसिनि मान सनमानखौ बुजिनांगौ लाजिनांगौ नोंसोरो थौ फिसा न'सिङाव थांसै जादों दे बियो र' नोंसोरखौ जारला जागोन नोंसोरो मा खालामनाय जादों बेलाय र' नोंसोरखौ जारला जागोन नोंसोरो लाजिनो रोङा नोंसोर साला बयनि सिगाङाव बिदि खालामनो आरो नोंथ' बुजिनांगौमोन गावनि बेबायदि फिसाखौनो बिदि खालामनो नोङो हारिनि मावग्रा नोंसोरो मिलायदों माथो सैथा नोङो सासे मानसिया हिनजाव मानसिनि मान सनमानखौ बुजिनांगौ लाजिनांगौ नोंसोरो थौ फिसा न'सिङाव थांसै